रायजो राजाफोर नैबे बे चेनेलानो जाहैबाय बिथां बि राजा आदानि चेनेल। बिथाङा बे चेनेलावनो लाबोगोन माखासे भिडिअ गोबां भिडिअ लाबोगोन जेरै बेमारफोरनि भिडिअ लाबोगोन आरो बायदिसिना नलेज लाबोगोन नोंथांमोननि सिगाङाव आरो बिथाङा गाबोननि समावनो PIL फाइलनि भिडिअखौ लाबोगोन। ओमफ्राय बिथाङा बुंसिगोन मा बुंनो लागा दं नोंथाङा नोंथांनि चेनेलाव बरायदो बयखौबो। गिबि माने बे चेनेलखौ आङो बयनिसिमबो आङो रायजो राजानि फ्राय आङो मोनसे आंनि बे चेनेलखौ नायनानै माखासे देहानि थासारि आरो गावजों गावनि माने दाङाबाजिनि थाखाय आं लाबोनो गोनां जादों। बे आं बे चेनेलखौ लाबोनो गोनां जानायानो जाहैबाय गावजों गाव जुदि पिक्सार सावनायानो बयनिफ्राय देरसिन दावहा। जों दा बेखौ नर्मेल सानना लादों, बे नर्मेल नङा। बे दावहाया बयनिफ्राय देरसिना जाहैबाय हेमन्त बिश्व शर्मानि पिक्सारखौ गाबोन आबसुआ सावलाय, गाबोननो दालि ओंख्रिया मोनजागोन बे रोखा। औ बिनि थाखायनो आङो दिनै जोंना नैबे प्रान्जल नार्जारिनि बिथांनिसिम आङो मोनसे सोंस्लु फैदों। बे चेनेल खुलिनायाव रोंगौथिखौ मा लानांगौ आरो जोंहा नै सासे देरहासात इस्लारि बिसोर सानैनाव आङो दिनै लानाया जोङो अब्लाबो जों बेरायगासिनो दं। अब्लाबो बिथांमोनखौ आङो साखाथि फाखाथि अराय सम मोनबाय थाया। बिथांमोना गावसिनि खामानियावबो माखासे मुखुब जानानै थायो। बर' माहारिनि गेजेराव बिथांमोना हर सान प्रान्जलाबो निउस लाबोयो, बायह्रानि निउस। दा एसे सिगाङाव आंनि सिगाङाव पार्सनेलि रायलायनायाव आंनि सिगाङाव बुंदों जोंनि बर'फोरनि थासारिनि निउसखौ आं खम लाबोनोसै, आं बायह्रानि नलेजखौ आं लाबोसिगोन जोंनि बर'फोरनि गेजेराव। मानो होनबा बर'फोरनि निउस होबाय थायोबा बायह्रा नलेजखौ बर'फोरनि गेजेराव होनो सानो, नाथाय टाइमा बर'फोरनियानो जेसेबां होनो जोबा, माने बर'नि काहानियानो जोबा, माने बेलेग निउसखौ माने होनो थाखाय। आरो बेबो राजखान्थिनिल' निउस फैयो। राजखान्थि सोरनिबा मुर्ति सावनाय, सोरनिबा सोरखौबा सोंखारनाय, सोरबा EMA सोरखौबा सोंखारनाय, सोरबा BPFनिया सोरखौबा सोंखारनाय, सोरबा BPLनिया माखासेखौ सोंखारनाय, बेबायदि निउसखौलाय मानो होबाय थानो? बेबायदि निउसखौ बाथाय गरम जायो। बेखायनो जोङो आलादा निउस लाबोनोसै। आलादा माने आंथ' लाबोखायो बांसिनानो बायह्रा निउसखौ बांसिन लाबोयो, खिन्थु ओरैनो मोनसे मोननै सोदेरोमोन आरोना। आं दा बेखौबो सोदेरनो गोसो गैला, मानोना गोबां बुखिजायो जोङो। नों BPFनि नों BPLनि होननानै बुखि हरजायो। बेनिखायनो जों बेखौ दोनथ'नोसै। माने आङो जेसेबां बर' समाजाव बर' चेनेलफोरखौ नायगिरिफोर बिथांमोनखौ आंनिफ्राय सुंद' आङो बुंनो सानो। हर सान प्रान्जला निउस होयो, नाथाय बेहा मोनसे थाखा फैसानि लब गैया। नाथाय थाखा फैसानि लब गैयाब्लाबो बिथांनि बे रिसार्च सोनाय, बिथांनि बे बेरायनायाव थाव साव सोनो थाखाय न'निफ्राय बेसेबां खरस खालायनो। दा नोङो मोनसे दाखालि बुंदों बर' बिटिआरनि बायह्रानि सनितपुर डिस्ट्रिक्टआवनो 3 लाख बर' सुबुं दं। बे 3 लाख बर' सुबुंनाव सासे मानसिया मबाइला गंनै गंथाम बर' समाजाव। अब्ला 3 लाख सुबुंनाव जुदि मबाइला गंनै गंथामबा बे सनितपुरावनो होमबा मिलियन जायो। होमबा बिसोर थाव सोनायनि थाखाय उसुबिदा फैया। औ बेनिफ्राय बिनि थाखायनो आङो खावलायनो सानो जेसेबां बर' मबाइल नायगिरिफोर, जेसेबां बर' इउटुबारफोर दं बिथांमोनखौ सहाय खालायनांगौ। बे आसिजों नारना होनायल'आवलाय मा बोलो नांगौ? बोलो नाङा। ओमफ्राय जोंहा नै ओरैहाय रोखायै देरहासात इस्लारि जेसेबां बर'फोरनि माबाफोरखौ जारिमिनफोरखौ नागिर बिथाङा न'निफ्राय लानानै सिफिनिफ्राय लानानै बिथाङा जारिमिन बुथुमबाय थादों। बे जारिमिन बुथुमनायाव सोरबा पलिटिकेल राजनितिनिफ्राय बियो सहाय थाइसेबो मोनफेराखै। माने जोंनि बर' नायगिरिफ्रा जेसेबां नायो, अब्ला बिथांमोनहा बयबो सहाय खालायलायोबा बिथांमोना बे मबाइलनि सहायगिरिफोरजोंनो थाव सोनाय, ओमफ्राय बेरायनायफ्राव बबेबा साहा लोंनाय, गय जानायफ्राव सहाय मोनो। बिनि थाखायनो आङो जेसेबां बर' इउटुबारफोर दं बिथांमोनखौ सहाय खालायनो थाखाय आङो खावलायदों। ओमफ्राय आंनि चेनेला जाहैबाय बेमारफोरखौ आङो डक्टरफोरखौ आङो लोगो हमबाय थादों। आरो बे मैया दाखालिनि दाङाबाजिखौ लानानै बे इमारजेन्सि माने गुफुर बियार माने बे चेनेलखौ इउटुबार चेनेलखौ बानायब्रबनो गोनां जाहैबाय। बेमारजों लोगोसे आरो गावजों गावनि माने दाङाबाजिनि थाखाय बे चेनेलखौ बानायब्रबदों। ओंखायनो आं नैबे मोननै चेनेलनिफ्राय आं सहाय बिनाया, ओंखायनो आङो एसे चेनेलनि सहायाव आङो मा बुंहरो। दा नैबे बिथाङा गोबां आंथ' दानि बुंखाबाय बिथाङा बेमार आजारनि बागै भिडिअ बानायगोन, डक्टरखौ लोगो हमहैगोन आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि थासारिनि माखासे भिडिअ बानायगोन। दा नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ हागौमानि शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम, बयनोबो शेयार खालाम। आरो गहपुरनि मानसिफ्राथ' बिथांमोना साबस्क्राइब खालामथार। लोगोसे गहपुरल' नङा, जोंनि आसामनि
बोजों धेमाजिनिफ्राय लानानै लखिमपुरनिफ्राय लानानै ओजों जोबथा धुबुरी डिस्ट्रिक्टसिम साबेसे बर'फोर दं हागौबा नोंथांमोना नुबाय थादोंब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो जेसेबां दं एसेबांनो शेयार खालामबानो जाबाय जाय साबेसे मानसिफोरा नायगासिनो दं बेखौ शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोसे जोंहा नै देरहासात आदाया बुंगोन देरहासात इस्लारि आदाया बिथाङाबो दंफैयो जोंजों दा आदाया जे गोदान मोनसे इउटुब चेनेल खुलिबाय आङो जोबोद रंजानायबो मोनदों गोजोननायबो मोनदों बिथाङा जि थांखि लादों बियो जाफुंलांथों आरो आवगायलांबाय थानो हाथों बियो जोंनि मोनसे बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव होननानैबो आङो सानो जे गोबां जोंनियावहाय सोलोंथाइ लानांगौ दङ जेन'बा बिथाङा PIL केसनि सायावबो गाबोनहाय बिथांनि नैबे चेनेलावहाय माखासे उकिलजोंहाय लोगो हमनानै क्लियारिफिकेसनखौ जों बिथांनि चेनेलनि गेजेरजों मोनगोन आरो माखासे देहानि थासारियाव माबायदि थानांगौ बिनि बादैबो बिथांनिफ्राय मोगा मोगि डक्टरफोरजों मोगा मोगि लानाय बेफोरखौबो जोङो मिथिनो मोनगोन बा नुनो मोनगोन दा बेनिखायनो आंनि चेनेलनि नायगिरिफोराबो जुदि नुदोंब्ला नोंथांमोना नायखेनानै दाथां खनसे साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय आरो नोंथांमोना बिथांनि चेनेलनि नटिफिकेसन बेलखौबो अन खालामनानै लायोब्लानो जाबाय जेब्ला बिथाङा आपल'ड खालामगोन बयनिख्रुइ सिगां नोंथांनि मबाइलाव बा नोंथांनि माबायाव इउटुबाव बिथांनि नटिफिकेसना सहैनाय बायदि थ' आङो आसा खालामबाय बयबो बिथांखौ मदद खालामगोन आरो जोंबो हाजासे सापर्ट खालामगोन आंनि भिडिअनि डिसक्रिपसनावबो मोनहैगोन आरो प्रान्जल ब्रादारनियावबो मोनगोन नोंथांमोना बयबो सापर्ट खालामना होयोब्लानो जाबाय जाहाथे बिथांनि गेजेरजों जोङो गोबां सोलोंथाइखौ मोननो हानाय बायदि दा आङो बिथां सानैनि जेसेबां नायगिरि रायजो राजानिसिम आङो आसा थायो आरो आंनि चेनेलाव गिबियै फार्स्टआव दिपेन बर' सार आरो ओरैहाय इउपिपिएलनि प्रमद बर' सार आरो ओरैहाय हाग्रामा महिलारि BPFनि जेसेबां दल हंग दं जेसेबां जोंना दा फैबाय थानाय बे बुनसुनि आफादगिरि जेसेबां बर'